हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो जोंनि भिडिअखौ नायना मोजां मोनगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअ आं हारसिंसो आब'आबो गाबोनसो फैनो ओमफ्राय दायो न'आवबा नायलांदो आंनि भिडिअखौ आङो हारसिंबाथाय भिडिअ बारा रायज्लायनो रोङा जायो लोगो थाबानो रायज्लायनो हायो बाबु बिफाखौ खोनाजानो गिनानै बेसेबा सिरि रायज्लायबावबायसो आङो लाजियानो सिगां भिडिअ बानायनो नै आं दायो नानिनि जि मिया सुनायमोन ओमफ्राय मियायो खननो मोनिलाय दिनै आङो खननानै लाबाय ओमफ्राय आं जि खननाय खाथियाव नानिया उन्दुना दंमोन नालाय सिरि मोननानै गिनानै आं सिरि भिडिअखौल' लालांबाय थादोंमोन ओमफ्राय दायो भइस टाइपिं होनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय जै जि खनखांदो नानियाबो सारि मोननो आगारगारदो ओमफ्राय नै आं जि खनफुबाय थानाय टाइमावनो आंनि लोगोनि फट'खौ मोनना होगारगारदों ओमफ्राय आंनिबो दङ जों सानैनि कलेजाव दिखांनाय फट'मोन पासपोर्ट नांगौ होननायखाय दिखांब्रबनायमोन बेयो आंनि हौवानि मानि बेगाव दंमोन आरोना ओमफ्राय आङो मोनदों दिनै जि खननाय टाइमाव बेयो लाखुमानानै दोनदोंमोन खोमा जों सानैखौ नै सर्केसाव दोननायखिनिखौ खनखांजोबनानै आरो बेयो न'आव गानग्रा ओमफ्राय बेखौबो अखा हाबाय थानानै सुनो मोनाखैमोन नालाय मिया खेबसेयावनो बेसेबा बुरजा सुखानानै लाबाय आङो दायो खनबाय थानोसै फिसाजोआबो सारि मोनदों नालाय खाथियाव लानानै आङो जिखौ खननानै लाबाय आरो गाबोन बाबुमोन फैबाथाय बिदि खामानिफोरखौ मोजाङै मावनो मोननाय नङा आरोना मानो होनोबा बिसोरो सानै नालाय लाग्रा गैया डिस्टार्ब जायो सोरबा सासे खामानि मावदोंबाथाय सानै लानो हाया माने बिदि गार'ना आं एसे साफा खालामदों नों गार'ना होबाय जाया नायनायखौ जे आं इयाव दोनो गोदान जानायनि फैसाखौ गोनां ना जाहा गरला लाबोदोंमोन आंनो बाबाया बाजारनिफ्राय औ थांगौ दं enggak udah ini apa sekarang udah kita apain sini ya kalau enggak ini sama ini ya kamu kalau enggak बेदर एवदों आलु बिलाहि होखाजोबबावदोसो हाराया मा सिगदेर आं सुनो मोनोबा गार'गौमोनहाय इखो गार'स्लाङो आं हारानिफ्राय लोगोफोर दालि ओमफ्राय बेयो अमा बेदर आलु बिलाहि भाजा ओमफ्राय इथिंजाय आंनिया दाउदै आलु माबामोन मैदुफुल भाजामोन फुंनि आं दायो ओंखामखौ जानानै लाग्रोनोसै लोगोफोर आंहा दिनै बेदर गैया दाउदैजों जानांसिगोन अमा बेदर जाया दिनै Bisa gitu. Kisah-kisah gini rupa. Sayang tuh. Này đừng hả bà mình chỉ là bạn số lo con nữa. Mà rồi. Thôi. ओमफ्राय नै लोगोफोर जों दायो सानफुनि ओंखाम जाखांनानै बेलासि मोनाबिलिनि बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्राय
इसानाव फुल दङ नालाय फुलखौनो लाना फैनोसै आंनो फुलनि गोनांथि जादों नालाय बेरायथावथाव फुलखौनो लायना फैनोसै जोङो न'आव ओरैनो थास्लायस्लाय बिसोरो गाबोनसो फैगोन खोमा आब'मोना ओमफ्राय आब'मोना गाबोन फैयोबाथाय जों सानैजों जमा भिडिअ हगारनो हासिगोन दिनैनियाव आं हारसिंसो जाबाय लोगोफोर जाबाय जाथारबाय फुल लांनो नागिरनानै मोनाबायसो नानासो ओमफ्राय आंखौ खोलो बिदि हायो मालाबा मा बुंथार बेसोर न'बे खनाखै ओइ आं खाथियाव लाङा बुंनांगोन मेख्ला बुंनांगोन होनबा फुल उनखैजासो गायबावोमोन सिगांखैजा आब'आ बेलेग फुल गायनो थाङासै फुलफोर बिबारफोर थाबासो बारिखौ फोसाबनानै lanan थांनो दसे साफा जादों सिगांसिनो लांबाथाय बोरैबा फुदुंदां लोगोफोर ओमफ्राय सानैया साहा फुदुंनो हाया नालाय आंनो फुदुंनोसै लोंनानै थांनोसै ओमफ्राय जोंहा हौवाया साहानि गिस्ट्रिक जादों ओमफ्राय सानैजोंल' लोंनोसै आइजों ओमफ्राय लोगोफोर जोंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नै होजोंहाय जोंहा आबैया हारसिंनो जनानै दंबाय दं ओमफ्राय जों दायो थांनोसै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय